रिजाल्टनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि बाटासिपुर कलेजनि गासै फोरोंगिरि सार आरो गायसनगिरि सार बिथांमोनखौ गासैखौबो साबायखर बावनो सानदों। मानोना बिथांमोननि फोरोंनाय बुजायनाय अननायजोंनो जोङो दिनै बेबायदि रिजाल्टखौ लाखिनो हादों। आसा खालामदोंमोन बिनिख्रुइ साबसिन लाखिबावनो हागोन होननानै, नाथाय बेसिबांल' जाबाय। इयुनाव माने आसा खालामदों आरो आंनि उननि बेट्सफोरा माने साबसिन लाखिगोन होननानै फंबाय बिनानावमोनखौ। नोंथाङा नैबे जाबायदि पास जाबाय बेनि थाखाय माबायदि स्टाडि खालामदोंमोन? आङो बेनि थाखाय बिदिनो सानसेयाव 8 घन्टा बेबायदि फरायदोंमोन आरो बांद्राय आं हराव फरायाखै, सानावनो फरायदों। माने बे समाव क्लासाबो एसे बन्द' जादोंमोन नालाय बेखायनो। नोङो दा कलेजाव माबायदि थांलाय फैलाय खालामो? दायो आङो साइकेलजोंनो थांलाय फैलाय खालामो। गासै 10-11 किल'मिटारसो जायो आरो। नोङो दाथ' मोजाङै मोजां पास जाबाय, दा बिनि उनाव मा खालामनो सानदों? आङो इंलिस साबजेक्टआव मेजर लानानै फरायनो सानदों डिग्रिखौ। नोंनि फरायनायाव नोंखौ सोर माबायदि हेफाजाब होनायमोन, नों मा बुंगोन? आं बिमा बिफाखौनो बांसिन हेफाजाब होदों होननानै सानगोन। रांखावरियावबो जोंहा न'खरा बारा थिग नङा नालाय बेखायनो, ओमफ्राय आरो लोगोसे बिदिनो गामिनि आरो आदै मादैमोन। न'निफ्रायनो साइकेलजों एसे गोजान हान्थिबाय थानायाव जेबो उसुबिदाफोर मोनाखैमोन ना? माब्लाबा अखा बांखा हायोब्ला एसे खस्थ' मोनो आरो, लामायाबो गाज्रि जायो। पास जानायावथ' मोजांथ' मोनदों जोङो। ओमफ्राय दा थाखा फैसानि बेलायाव थाखा फैसायाबो हाया, बेनिफ्राय दा मा राहा लानाय जागोन बेखौ दा साननानै मोनाखै आरो जोङो। नोंथांमोननि न'खराव साबैसेसो मानसि दं? जोंहा दा साबा, खुदियाफोर 3 ओमफ्राय जों बोराय बुरि। नोंसिनि जिउ राहाया मा? जोंनियाथ' आरो बे खेथियग नालाय, आरो खेथि मावनानै मालाबा हाजिरा मावो, मालाबा बिदिनो हाबिं बायदिसिनाबो हैयो। बिदिनो खस्थ' खालामनानै फिसाफोरखौ माने फोरोंदों आरो, खस्थ' खालामनानैबाबो। बिमा बिफाया जाम्बा जाम्बि होननानै फिसाफ्रा गोरों गोरा जाथों होननानै जोङो नाजादों आरो। रिजाल्टआव इसोरनि अननायाव आं मोजाङानो मोनबाय। मा खालामनो, न'खराबो अबस्था गैया। थेवब्लाबो जेने थेने गावनि गोसो होनायजों लोगोसे फरायनो हानायजों एसे गोजोननाय मोनबाय आंबो। सारमोननिसिमबो साबायखर होनाय थाबाय आरो। नोंथांमोना बिनानावखौ फरायहोनायाव माबायदि जेंनाजों भुगिबोनाय? दा जोङो बिदिनो एसे दुखु खस्थ' खालामनानैब्लाबो नाजानायनि गेजेरजों बेफोरबायदि फोरोंनो हानाय जाहैदों आरो। एसे बायदिसिना थाखा फैसानि अभाबबाबो जोङो बायदिसिना एसे एनै बेफार बिजनेस खालामनानै दिरुननानैबाबो फरायनायनि बेलायाव बिसोरखौ जाफुंसारथों होननानै बिसोरनि गोसोखौ फुरा खालामदों आरो। बिनानावा जे कलेजाव थांलाय फैलाय खालामनाय, बेयो जोबोद गोजान साइकेलजों हान्थियोमोन, लामाफ्राबो जोबोद गाज्रि। बेयाव माबाफोर बुंगोन नामा? बेयावथ' सारमोनहा बा सरकारा अननाय दङब्ला, बिनि मोन्थायफोर दङबा मोन्थायखौ होयोबा मोजां मोनगोन आरो, गोजोननाय फैगोन। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो।
बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन